मेंगुलायबायलै जायगायाबो हाग्रा जाजोब्बाय माथो एकदम जेरैबो हाग्रा जोबसै नैबे न'आ गोदान एकदम एन्जर लामा बायदिसो जालाजोब्बाय माथो लामाफ्रानो हाग्रा बंग्रा दैज्लां बोथोर सफैबाय नालाय नङा होमबा दा नैबे खालभारावनो दसे जिरायनानै सावरायनोसै मोजां गाज्रि रायजो राजा नोंथांमोनजों दा दिनैनि दिनाव हिरण्मय खाख्लारिनि बुथारजानायखौ लानानै आबसुआ माने खुद्रिदों फासि होनांगौनि नामाव सोमावसारदों नङा होमबा मोजांनि बाथ्रा बाख्नायथाव हाबा दा सापर्ट खालामो जाथिनि मावनायाव जों बयबो सापर्ट दं दा रायजो राजा आइ आफाफ्राबो बिदिखौनो लुबैयो जाहाथे बर'नि माबा मोनसे खैफोद जायोब्ला माने हारिनि जेनाखि आफादफ्रा गसङो बेखौ जों बयबो रायजो राजाफ्रानो माने मोजां मोनो आरो बुजियो आरो बिदिखौनो हास्थायो आरो रायजोफोर नङा होमबा नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोननि बे खुद्रिनाय बै फासि होनांगौखौ माबा मोनसे खालामनांगौनि माने जेनाखि खुद्रिनाय हाबाफारि लादों बे अनेक समनिफ्रायनो जाबोगासिनो दं आरो बिथांमोना दिनैबो लानो गोनां जादों नङा होमबा दा दिनै बिथांमोना मानि थाखाय खोनासंजायाखै बै आसामनि मन्त्रि मनला लिडारफ्रा दिनै बिथांमोननि बे केसखौ मानो मेजर हिसाबै लायाखै बे अनेक सोंनाय फिननाय नङा होमबा जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव दा बिदिनो गासिनिबो बिथिङावनो बिदिनो जायो जेखि मावा मानि मा जायो बबेबा खेथ्रआव गासिबो ओरैनो बेखारसो जायो आरो मा दा बिथांमोना दिनै मारै खोनासङा बै समाव जेब्लानाखि पलिटिकेलनि गोनां जादोंमोन माने इलेक्सनखौ लानानै जेब्लानाखि मानसिखौ बरायनांगौ जादोंमोन बै समाव माने बिथांमोना जेनेबा नोंथांमोननो बा जोंनि बर' रायजो राजाफोरनो बिराद मोजां खोथा बुंनानै जेनेबा लाबोनो थाखाय अनेक माने प्रतिश्रुति होयो नाथाय बेफोरो जेब्ला माने इलेक्सन जोबो बा देरहानानै राजा जायो नाथाय बेफोर खामानिखौ रावबो फाग्ला दिनैसिम मावफुंफेराखै बे हले रोखाखा आरो बर'नि जेखि माहारि आफादानो जायाथों मानो बैफोर माहारियारि आफादफोरा बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि पलिटिकेल मिलिटिया बायदि जानानै खामानि मावोब्ला माने बैफोर मावनायफोरा हारिनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां गिथावना जागोन दा दिनै बेखौसो साननो गोनां जानानै फैगोन आरो बेफोर बायदिया माने बेसेबां गनायजाथाव थारैनो हारिया मा जागोन दिनै बेखौसो साननो गोनां जादों दिनैनि दिनाव नङा दा दिनैनि दिनाव राजनितिगा हायै गैया राजनितिगा हाखरखौबो गोजौ खालामनो हायो गोजौखौबो गाहाय खालामनो हायो ओरैबायदि पावारफुल आरो राजनितिगा नंखायनो खेल लानांगौ रायजो राजाफ्रा दा बिनिखायनो जोंनि नैबे गोग्गोम जेनाखि माहारियारि आफादफोरा जुदि मोनसे गोग्गोम खुन्थिया जानानै जुदि गसंथानो हायाब्ला मालाबा समाव बै पलिटिकेल हान्जाफोरजों मा खालामजागोन माने फुनानै जुदियाव फुट गारै जागोन आरो दा बेखौनो नोजोर होनांगौ जोंनि रायजो राजा आइ आफाफ्रा दिनै बिथांमोननि मावनायखौ दिनै जों दुसिनो साना बखिनो साना जाथिनि मावनायाव जों बयबो मदद दं नाथाय खामानिखौ मोजां लामाजों लाङोबा बयबो सापर्ट होगोन नाथाय नोंसिनि मावनाया जुदि गोरोन्थि लामाजों लांदोंबा जोंनि खुनु बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ हेफाजाब होनाय नङा बेखौ हले गोसोआव ला नोंथां नाथाय दिनैनि दिनाव गुबुनफोरखौ मदद होनानै नङा होमब्ला दा हारिखौ खैफोद लामाजों लांनो नागिरनायखौ नुहुरनानैसो जोंनि समग्र बिटिसिनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफ्रा दिनै एबसुखौ सोंखारिनांगौ जादों दुखु मोननांगौ जादों खुद्रिनांगौ जादों रागा जोंनांगौ जादों नङा होमबा रायजोफोर नङाब्लाथ' सोरबा एबसुखौ बोराबनांगौ रागा जोंनांगौ दुसिनांगौ रायनांगौनि माने खुनु प्रश्नआनो फैयामोन माने खुनु सोंनाय फिननायानो फैयामोन आरो दा दिनैनि दिनाव बिथांमोना UPPL जानानै खामानि मावनायावसो दिनै रायजो राजा आइ आफाफ्रा गिखांनाय फैदों दिनैनि दिनाव राजनितिकआव हाबनाय लोगो लोगो साननाय हनाय गासिबो माने सोलायो बिनिखायनो दिनै
राजनितियाव हाबनाय लोगो लोगो एबसु आफादखौ दिनै समग्र बर' रायजो राजा आइ आफाफ्रा माने फोथायनो गोब्राब जादों। दा दिनैहाय नोंथांमोनाथ' NDA खौ सापर्ट खालामबाय, देरहाहोहरबाय इलेक्सनाव, नङा होमबा? दिनै नोंथांमोनहा आन्दलन खालामबाय, फासि होनांगौनि दाबियाव दिनैहाय खुद्रि सारनाय लाबाय, नाथाय दिनै नोंथांमोना सोर BJP नि लिडारजों खोनासंजादों? खोनासङा। बै समाव माबा मोनसे प्रतिश्रुति होदोंबाबो बेफोर पलिटिकेलनि खोथासोमोन। दा नैबे खेथ्रआव खुनु मदद मोननाय नङा नोंथांमोना, बेखौ नायलांबाय था। आरो नैबे दिनैनि बेलायावबो बिदिनो जादों। दाखालिसो जालांनाय माखासे घटना, क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लानानै गोबां माने रायजो राजा गोबां आफादफ्रानो सोमावसारदोंमोन हस्पिटालखौ गोमालांजानो गिनानै, नङा होमब्ला? दा बै समावथ' नोंथांमोनहा मदद होआखै। नोंथांमोनहाथ' दिनै फंसेबो खोथा दिनैहाय माने बुंनो हायाखै। हादोंसै? हायाखै। दिनै मानि थाखाय बुंनो हायाखै नोंथांमोना? बेनो जाहैबाय दिनै नोंथांमोना पलिटिकेलनि जेनाखि बेन्दों, बे बेन्दोंजों नोंथांमोना दिनै बोनजानानै माने बबा जानांगौ जादों। बिनिखायनो नोंथांमोना दिनै जेबो बुंनो हायाखै। माने गोसोआव मोजां सानदोंब्लाबो माने नोंथांमोना खुगाया गेवाखै। थिग बिदिनो दिनैनि दिनाव गासिबो पलिटिकेलावल' बेफोरबायदि थगायनाया जायो, बेखौ फोथायनो नाङा नोंथांमोनहा। दा दिनैनि दिनाव लोगोफोर, रायजो राजानि समाजनि मोजां साननाय, समाजनि मोजां हास्थायनाय, समाजनि दुखु मोननायफोरखौ दिनै बिथांमोना खोनासङा। दा दिनै बिदिनो बिथांमोनाबो दिनै बै बिथांमोनजों दिनैनि दिनाव खोनासंजाया। बेफोर फाला बदल। दिनै समग्र आइ आफा रायजो राजाफ्रा समाजनि मोजांनि थाखाय नोंथांमोनखौ हास्थायो, जाहाथे जाथिया अरायबो जाथि बायदि थांनानै थाथों होननानै। दा दिनै नोंथांमोना जाथिखौ बबे लामाजों लांनो नागिरदों, दा दिनै बेखौसो नुहुरनानै गिदों।